लानानै गम मोनजोब्बाय गथ'फोरासो उम बिसोरनियाव सानैनियाव लाइसेन्स लानाय दोङो आतसा आतसा बेखौ बाहायदो खयजनमोन नोंसोरलाय बिसोरो 7 जनसो दोङो ओमफ्राय आइजो फिसा फिसा खानै आरो बिसोरो बिसोरनिनो आरोना आइजोआ आइजोआ बिसोरनिब्रा आंलाय मानो थांनोलै पागलालै बेयावलाय ओमफ्राय फैसाखौ बेसेबां होखोमोनलाय आंथ' 3 लाख माबा थाबायना बै लेबार पेमेन्टनि औ केस बियो ना केस ओमफ्राय बै माबाया थाबाय आंनियाव दंजोबो नै थयथ'आ स्केनाराव 3 लाख उफाय गैयाना आंथ' बासिना फैनांगोन ना आं सानदो बेनिफ्राय मारैबाबो बासिना फैनांगौ आरो दा 1 crore नांगौ दा खानथामनि उनाव होनांगौ ओमफ्रायथ' आरो गाव इसोरा आरो आंथ' सिनाय मोनजोबखाबाय ओमफ्राय बै थयथ' दा आं इखौ लानानै एजाहारबो होबाय दा एजाहाराव मोनसे जिनिस सिपामिया बुंदो माबाया एसपिआ बुंदोनो दा बै माइनर गार्ल जाहैबायना माइनर नामा दाथ' नुनायाव एरखम माइनर आंथ' आरो मिथिया जानोबो हायो मा जानो हायो नङा नङा बे उन्दैया जि भिडिअ नुदों बे माइनर नामा माइनर होनना दा बिसो मिडिया बुंदो खिन्थु माइनर मा बैसोआ बेखौथ' मिथिलाना दा बेखौनो बुंदो जुदि केस जायोबा नोङो दांदो दाङा ओरैबाबो नोङो अलरेडि माबा जागोन बेनिखायनो बे रखम केस खालायला बिसोरखो दमन खालामनाय जानोसै एरखम माबा मोनसे थांखि लादो आरो प्रखाखना आतसा आतसा बिसोरखौथ' बै जन्थु एजाहार आरो बैखौथ' आं लिरजोबदा एजाहाराव दिनैया थानायबा आं देखायजोबना होगौमोन आतसा औ बेखौनोथ' सानदोंमोन जोङो दाथ' आरो चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबाय ओंखायनो आरो बेयाव थानाय बेब'स्था खालायदोंमोन फैबाय आं हराव 2टा बाजियाव मोनफैबाय आरो मथु उरुनो हाबावनो आरो दाथ' उफाय गैया बदनाम जाबाय हरै समस्थियाव थांफिनबाय ना फैबाय आङो अके अके दा समस्थिनिफोराबो दा बहुतआथ' आरो इमप्रेसनफोरा बेलेग आरो इउ पि पि एल नियानो बारा जरित जायो टिकेट मोनिफोरा बा किसुमाना टिकेट मोननाय बेखौ लानानैबो पलिटिक्स सोलिदों नामा बिराद सोलिदो बेयावनो आरो बिसोरसो उसतनि होना मेडियाव हरजोबदो बिसोरसो बै फुटेजफोराथ' एक्सुवेलि बै फुटेजखौ बुंदो 1 crore बिदोबाबो मा हरो लास्ट बिना लाबदोलै होनना सोरनोबा हरदोंमोन बेबो साला मोजां मानसिनो हराखै दा नै जोंनि समाजनिनो होना होबाय आरो बिसोरथ' आंखौ नायनो हाखाया ओरैनो बैयाव जाहैजोब्बाय केसफोरा जेबो नङा देनजारलै माने मानसिनि हिंसा बागान बानायदो बेयावबो हिंसा नैयावबो आरो जेबो बानायाखै मोजाङानो जादो हिंसा एरखम आरो दा हिंसा घटनाया जानुवारियाव 2 तारिखआवनो जादोंमोन ना 2 तारिखआव जादो 2 तारिखआव जानानै एफआइआरखौ माला होनायमोन सारा एफआइआरखौ नै फुटेजफोरखौ हरबायना फुटेजफोरखौ हरबाय बेयाव फुटेज फैनायखौ खोनाबाय आं मिथिबाय फन खालायबायना नांगोलनिफोरा उनथ' उफाय गैया आंथ' दा बुस्थुखौथ' माबायाव लाबोनांसिगोन ना आइनाव आं सानदोंमोन आं खालायला माला जोंनिनो मानसि थांबाय आरो 6 लाखआ नुलायबाय हानाय जायो बिसोरदोबो मानथो गाज्रि जानो होननानै बेखौ साननानै आं थाबायमोन बेनिफ्रायथ' उफाय गैया दाथ' भाइरेल खालायथारबाथ' आङोथ' माबा मोनसे होलांनांगोन आंनि एभिडेन्सफोरा दंजोबो बिसोरनि मेसेजनि एभिडेन्स दङो बिसोरनो मा होनो भिडिअ रेकर्डिं दोङो बेफोरखौ आङो उनाव नोंनाव होमबा मेसेजावबो बिसोर फैसाखौ बिहरबाय थादोंमोन आरो ना फुरा दंजोबो ना स्क्रिनशट दोङो ओमफ्राय 3 लाखखौथ' बिसोर केस लादों ओमफ्राय 3 लाखखौ स्केनारजों लादोंमोन स्केनार बिनि कमल मुसाहारि होननाय दोङो आतसा बे रखम आरो दा मुसाहारिया सोर बिलाय सिनायखायो नामा आं सिनाया बिखौ बिनि स्केनाराव माने लाबाय आरो खिन्थु बिनि बै एकाउन्टाव लादों आरो ग्रुपाव कमल मुसाहारिखौबो फासायबाय थारमाने कमल मुसाहारिया बाहाय बुंबाय थादोंमोन बारा खालायनांलालै बेफोरखो बारा खालायनांलालै ड्राइभारखौ बहुद फैबाय धै मानसिखौ फैयाबा हारिदो हारि रिनबाय थानाय मानसिखौ इखौबो फासायबाय बिसोरो स्केनारखौ होननानै ड्राइभारखौबो बुदोंना बुदो इखौ दा मा बुंनो आरो नोंखौ फैदोंमोन नामा आंखौ बारा फैयाखै ओरैनो बिखा हमनानै जांख्रिदो आरो माबाखौ देखायदों आरो ना बेथ' आरो गंथाम ना गंब्रै देखायदो ना खुगा मानि सोना होयोना बिसोरो गावमारगोन सानबाय हाग्राथ' आं गावमारसिगोनलै बिसोरो होनना सानदोंमोन आं दंजोबोथ' आंनियाव
बै evidence-खौ लानानै ओमफ्राय SP-आबो बुंबायनो चिफ सारखो बै माइनर जाहैबाय दा केसखौ खालायनाया होबा दा जुदि बेलेग जागोन माइनरबाथाय बेलेग जागोन केसा एसे माने बे बेनिखायनो बैसोरथ' आरो बेलेग एजाराथ' बिराद स्ट्रं होदों आं दा दिनै देखायजोबगौमोन आं नोंनो ओमफ्राय दाख्लै जोङो बै मेसेजफोरखौ होजोबगौमोन आं बुजिबाय औ बे नङा बेखौ क्लियारिफिकेसन होनो हायोबा मोनसे मोजां जागोन नङा दाथ' चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबायना मिडियानिफ्राय बा जानगाराव था होनबायना आतसा दा बुंबाय जे खालायनांगौ खालायखाबाय दा बेखौनो नोङो स्रि स्रि आरो ए रखमनो खामानि मावबाय हादो आरो जुदि बिसोरो बारा प्रेसाराइज खालायबा नोंखो जेनेबा जों बयकट खालायनाय हिसाबै ओरैनो देखायथारना दोनसै ओरैनो दा आरो पार्टिनिफ्राय माने ओरैनो आरो माबा हिसाबै खिन्थु मथो नागारनो खिन्थु आरो बेखौ खालायथ'ना देखायगोन आरो खिन्थु खामानिया स्रिं स्रिं मावबाय था ए रखम आरो केसखौबो जेनेबा नोंखौ किडनेप खालामनाय बायदि खालामबाय फैसा दाबि खालामबाय बे बुस्थुखौ माने सिरियास लानांगौमोन आरोखि एक्सनखौ थाब लानांगौमोन नङा होमबा हरनाया एफआइआरआबो थाब जानांगौमोन स्ट्रं जानांगौमोन एफआइआरआ बहुत स्ट्रंथ' आतसा आरो घटनाया उदालगुरियाथ' खालायबायमोन खिन्थु बै सनितपुराव जाहैदोंना बै एसपिनो हैनायाव एसपिआबो दिनै खै थारिख गाबोनसो लोगो हमनायनि बाथ्रा बुंबाय मानो होनबा एसपिआ थारमाने हेमन्त बिश्व शर्मादो दोङो आरो आतसा दा केसाथ' मैया भाइरेल जाजोब्बाय जागोन बिसोर मा मावो दाथ' आरो दा आसाम गभर्नमेन्टआबो मिथिजोब्बायना बेखौ सानबाय जि जाबाय थांबाय आरो बिसोरनो होबाय 6 लाख दे होनना स्रि जाना दोङोमोन आं ओमफ्रायथ' दाख्लै भाइरेल जागोन मागोनसो आं एजारखौ होबाय खिन्थु एजार होनायनि उनाव आरो बिसोर होदिया जोंनि समस्तिनि मानसियानो दांना होबाय UPPLनियानो दांना होबाय आतसा मा खालायनो आरो भेरि आनफर्चुनेट मावना जाथोलै MCL जाथोलै बिसोरो दा आरो बेबायदिबा जाय होदों बियो नेक्स्ट टिकेट लुबैदों दा फैबाय थानायाव बेबायदिनो खिन्थु देरहानाय लाइनाव गैया थां दा आंहाबोथ' माबा मोनसे थायोना थाया होमबा दा सेम्पिटिथ' द्र' जागोन ना दा बयबो दा मिथिगोन मैयाथ' बहुत जोंहानि न'खरनि मानसिफोरानो बिराद रागा जोंना दोङो आंखो हिनजावानो गैया मा गैया बेयो साला बे हटेलाव बिदिथ' जाखागोन न'खराव जागोन बाहेरावबो जेला माबा जाबाय नालाय फन खालायना जि धमखियो न'निफ्रा आंखो साला नों हिनजाव गैया ना मा गैया बै फिसा हिनजावसाफोरखौ नों हटेलाव लांनानै सेक्स खालायदो नों आं बुंदो रायलायगोन दे गाबोन दा एक्साइटेड जाना लाब गैया बेबो जौ लोंदो फाग्ला जादो फिसाला जौ लोंदों आंनि फिसाला आतसा फाग्ला जादो सनमाननि खोथा थायो रेपुटेसननि खोथा थायो नङा होमबा एसे बोरैबा मोनखागोन गासिबो बेनो ना बहुत जादों जोंनियाथ' जोंहाथ' ओंखामानो जायाखै मैया हिनजावा मिथिखानायसोमोन हिनजावखौ बुंदों आं बयखौ फिसाजोआबोथ' मिथियामोन गुवाहाटियाव दोङो दे जेबो नङा थांना थागोन जोङो आं जिउआ बाय गोरा लावगोनसोलै मिथिजानाय जाबायब्रा जेबो नङा बेलाय राजनितिकआ सिगांबो दाउब'नियाव बिराद भाइरेल जाबाय नैयावथ' आरो बेलेग धरननि भाइरेल जाबाय मैया नोंखौ बुंनायानो आरो केसआ दा बुजिबाय